BODO नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बे आफादखौ दालायबाय आरो बे आफाद दानायाव जों मोनसे बाथ्राखौ दा सोराङाव फैनाय नुदों जे बेवहाय जायफोर मेम्बार दं आफादगिरि दं बा सेक्रेटारि दं बिसोर गासैबो नङाबाबो माखासेया BSU निफ्राय फैनाय हाग्रामा महिलारिजों दाजानाय BPF पार्टीजों दाजानाय BSU निफ्राय फैनाय होननानै जों मिथिनो मोनदों। गोदानै दाजानाय BNSU नि आफादगिरिया जाहैबाय बनजित मंजिल बसुमतारी आरो नेहाथारिया जाहैबाय माने गाहाय नेहाथारिया जाहैबाय डक्टर निजोम गोरा ब्रह्म। मिथिनाय बादिब्ला बनजित मंजिला BSU नि गाहाय नेहाथारिमोन आरो 22 जानुवारियाव बिथाङा बै आफादनिफ्राय रिजाइन होदों जाहैबाय आरो रिजाइन होनानैनो दिनै बेबायदि गोदान आफादखौ बिथांमोना दादों बेबायदि जों मिथिनो मोनदों। आरो BSU नि सोगोमसार बिथाङाबो बुंदों मा जे बे आफाद दानायाव बिथांमोना जेबो लोब्बा गैया। अबयस्से बिथाङा बांद्राय मरेल सापर्ट बा अपेन सापर्ट होनायखौ नुवाखै। बिथाङा बे आफाद दानायखौ बांद्राय मोजां मोननाय दिन्थियाखै बिथांनि बुंनाय बादिब्ला। आरो एबसुनि बुंनाय बादिब्ला बेवहाय गासैबो BPF आरो BSU आनो आखाइ दं बेबायदि माने एलिगेसन लगायदों एलिगेसन होदों। दा सोरनि बाथ्राया बेसेबां सैथो मिथिया। बेबायदि नंमारगौब्ला जोबोर गेदेर गोरोन्थि होननानै आं बुंगोन। दिनैनि थासारियाव जोंनो गोदान गोदान बेबायदि आफादनि गोनांथि गैया। मोनसे जोबोद दुखुनांथाव बेनो बर' हारिया माब्लाबा मानो खौसेथि थानो हाया। बर'आव गासै बेसेबां आफाद दं आबोफ BSS बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद एबसु PTC NDFB मोनब्रै BLT आरो माखासे धोरोमारि आफादफोर बर'नियाथ' धोरोमाबो मोनसेल' नंखाया नालाय आरो बाथौआबो खैबाथा थुख्रा जादों बुंनोथ' हाया मोनबेसे थुख्रा जादों जांख्राव बाथौबो दं बिबार बाथौबो दं रुपामणि बाथौबो दं NLFB ULB BSU BNSU एबा BONSU जि बुङो। नाथाय बेफोरनि मादाव जोङो मोननैसोखौल'सो मेन होननानै बुंजागोन जेरै बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद एबसु BLT NDFB एबसु आरो बर' साहित्य सभा बे मोननैयाल'सो गोख्रोङै थांनानै दं। बिथांमोना गोदोबो गासैखौबो बावसोमनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन आरो दिनैबो जों मावगोन होननानै आसा खालामो आरो मावनायबो नुबाय थादों नङा होमबा। बे गोदान आफादखौ मा BPF BSU आ लोगो नांनानै दादों जे एबसुखौ जेरैहाय दुरबल खालामनांगौ बा एबसु NDFB नि जि BTR गोरोबथा बे BTR गोरोबथानि जि माखासे दफा इमप्लिमेन्टेसन जाफुंसार होनायाव हेंथा हिसाबै बजा हिसाबै नुजाथिनांगौ बेनि थाखाय बे आफादखौ दादों नामा बिदिसो सोंथि जादों। मानो होनोबा नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंगोन बर' रायजो राजानो मोनसे बाथ्रा बुंगोन जाय जोङो BTR सुक्तिखौ दिनै लानानै फैदों बे BTR सुक्तियाव गोरोन्थि दोङो मायबा दों कारेक्ट दों गोरोन्थि दों बेखौ जोंहा बुंनायनि सम गैया। दिनै नोंथाङा सुक्ति खालामना लाना फैनायनि उनाव बेयो ओरै जायाखै बिदि बुंबा जानाय नङा। बेहाय थानाय दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो होग्रोयै सिगांनो आलादा रायजो बर'लेण्ड बिनायनि थाखाय बेबायदि गोदान आफाद दादों। जाय आफादगिरि जादों जाय माखासे मेम्बारफोर जादों बै गोदान आफादनि बिसोरो BSU निफ्राय फैनाय मानो जाखो बेबायदिथ' जानाङामोन। बेबायदि जानाया मोनसे सासपेक्ट साननो गोनां बिसय मोनसे जानानै फैदों। बेबायदि मानो फैखो मोनसे आफादनिफ्राय गुबुन मोनसे आफादाव मानो फैदों बे बोरै जानांगौ। स' बेनि फान्दाया मा बेनि इसिङाव मा दं नोंथांमोनखौ आं सोंगोन जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ सोंगोन मा जोंनो बेबायदि आफादनि गोनांथि दं। मा नोंथांमोना सानो नामा एबसुआ जेबो मावमारनाय नंलिया। मा नोंथांमोना सानो नामा जे एबसुआ बर' हारिनि थाखाय फिउचाराव जेबो मावनाय नंला। नोंथांमोना नुदों एसे पलिटिकेल लाइन एबसुआ दाखालि मावबायदों सिरि सिरि थानानै धरना होस्रिख्रावनाय बायदिसिनाखौ बाद दोनथ'नानै नोंथांमोना नुदों एबसुआ दा BTR एग्रिमेन्टनि जि इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां बेफोराव खामानि मावगासिनो थादों। बिथांमोना पलिटिक्सआव आखाइ होनाय बायदि जादों। बेखौ नुनानै मा नोंथांमोना सानदों नामा फिउचारावबो एबसुआ बिदिनो थागोन। जाय आफादा बर' हारिनि गेजेराव गोरों गोरा माखासे मानसिखौ सोरजिबाय बै आफादाखि एसेबां खहसै गावनि मेन लामानिफ्राय डाइभार्ट जागोन होनना नोंथांमोना सानो नामा। आरो नोंथांमोना जुदि बिदि सानोबा मा थारैनो बे बर' हारिनि थाखाय मोजां जागोन बेखौबो साननानै ला। गोसोआव लाखि जाय हारियाव फिसा हारियाव बेबायदि आफादा माखासे थायो बेखौ नोंथांमोना साननानै ला बे जाबाय मोनसे हारिखौ दुरबल खालामनायनि मोनसे प्लेनिं। नोंथांमोना नुदों मोननैसो सेन्टेन्सआ जोंनि बर' हारिनि गेजेराव बार मण्डलाव बिरफुंबाय थादों। बे सेन्टेन्सआ मा थारैनो नोंथांमोना मिथिगौ बे जाबाय मा एबसुआ सिगांनि बायदि एबसु नंला एबसुआ पलिटिक्सआव थांजोब्बाय बायदिसिना मोनसे सेन्टेन्सआ बाराव बिरफुंगासिनो थादों नोंथांमोना नुदों। बिनिखायनो गोदान आफाद दानांगौ बाथ्रायाथ' बेबायदिसो थांदों नङा होमबा। बिनि सोलाय जों जुदि बबेबा अपेन फिल्डआव अपेन प्लेटफर्माव जनानै जुदि एबसुनि दैदेनगिरिफोरजों जुदि गोख्रों डिबेट खालामोबा बे बोरै जागौमोन। डिबेट खालामनानै एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा थारैनो जुदि गोरोन्थि मावमारदोंबा बिथांमोनखौ थार लामाथिं लाबोनो थाखाय नोंथांमोना डिबेट खालामना गोदान आफादा दिनै बुंदों मा डेम'क्रेटिक राइट्स। बे फोरजाखान्थि हादराव डेम'क्रेटिक राइट दंनो सबाबा आफाद दानो मा दानो
नाथाय मा नोंथांनाव मरेल राइट्स दं नाथाय नोंथांनाव मा जोंनि समाजा राइट होदों बेबायदि आफाद दानो मा नोंथाङा समाजनि सुबुंफोरनि बर' हारिफोरनि गोरबो बिखानि जि साननाय आबेग अनुभूति बेखौ थांखि खालामनानै बा मा नोंथाङा बर' हारिनि फिउचारखौ साननानै आफादखौ दादों थारैनो नोंथांमोना मिथिगौ जे गोदान आफाद दानाय लोगो लोगो मा जायो दुरबल जायो मोनसे जातिया आरो बेबो एखे आदर्शनि गुबुन रोखोमनि बेलेग टारगेटखौ लानानै दानाय आफादबा बेलेगमोन मा बेयो जोंनि गेजेराव गोरोबलायला बाना बेवहाय दिनै बयहाबो मोनसे डेम'क्रेटिक राइट्स दङ एसोसिएसन नालाय दिनै गावनि न'खराव समायसा जादोंब्ला दिनै सोरबा सासे ओंखारगोन आरो बेवहाय रावबो जोंखौ बादा होनो हाया दे जों जातिनि थाखाय हारिनि थाखाय जों ओंखारगोन आरो बेवहाय सोरबा जोंखौ दिगदार खालामोब्ला हारिनि जातिनि मावनायाव बेखौ दिनै जारिमिना निमाहा होनाय नङा जोंहा दिनै today we have decided to work for the upliftment of the Boro community for the rights for the greater interest of the Boro community we are fighting democratically we have democratic rights दिनैहाय जोङो नुदों द एबसुनि दैदेनगिरि जोंनि दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोन दिनै दंफैयो बिथांमोना जोंनि जि गोथार मोनसे सिन्ता धारणा खालामनायखौ बिथांमोना फैनानै बिथांमोना स्ल'गान होफैदों डिस्टार्ब होफैदों आरो बिथांमोनखौ जोंखौ दिगदार होयोबा आयेननि बेबस्था लानाय जागोन आरो जोङो दिनै हारिनि थाखाय मावनायाव जोंखौ दिनै स्कप होनांगौ आरो जोंखौ सापर्ट होनांगौ जे जों गोबां हारि आरो माहारिजों रायलायनानैसो दिनै जोङो गोदान मोनसे मिजिं जाय मिजिङा दिनै बर' हारिनि गेजेराव फैबाय बे बर' रायजो राजा दिनै आलादा रायजोनि थाखाय दिनै मोनसे सिमां नुदोंमोन बे सिमांखौ दिनै BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै फोजोबनानै फैबाय बे सिमांखौ दिनै फोथांफिननोसो दिनै बिग्रायफिननोसो दिनै ओंखारदों दिनैहाय जोंहा BTR एग्रिमेन्टनि उनाव दिनै जोंनि बर' हारिनि जि गेरेमसा हारि दानाय आलादा रायजो सोरजिनाय बेयो दिनै थैनानै थांबाय बे थैनानै थांनायखौ दिनै जों बोखांनो थाखाय गोबां दिनै बड'फा UN ब्रह्म रन्जन दैमारि मोननि जि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ सिमां नुफिनहोनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांमोना जि बर' हारिनि थाखाय मावबोबाय आरो बिथांमोना जि सुक्ति खालामबोबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलिउसन आरो जै खोथाखौ बिथांमोना होननानै जि बिथांमोना फैबाय बिथांमोना जि आलादा रायजोनि सिमांखौ नुफिननो हाला बे सिमांखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय दानि निउ जेनेरेसननि बर' इउथ्सफ्रा जों दिनै आवगायबोदों जों दिनै रावबो राजनितिक हान्जानि जानानै जोङो दिनै जों ओंखाराखै सोरबा पलिटिकेल पार्टिनि जानानै जों ओंखाराखै जोङो उदां जोंनि बर' लाइमोनफोर दानि गोरों गोरा सेंग्राफ्रासो दिनै ज' जानानै बर' हारिनि थाखाय जों नांनो थाखाय ओंखारबोदों we are fighting for the security safety for the freedom and for the homeland of the Boro people माने बर' हारिनि सिमाङा BTR आव थाबथायाखै बर' हारिनि सिमाङा आलादा रायजो सोरजिनाय आरो जायनि थाखाय हाजार हाजार बर' लाइमोनफ्रा दिनै बर' जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय